बावदो दानाबा नै लंथं जुगा माने लंथं मोसाग्रा माबाग्रा होबाय आरोना बिमा बिफाफोरा नायलांबाय थादो भिडिअखौ। ओमफ्राय मानो बिदि खालामनांगौ दे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। कमेन्ट खालाम हाजारसे बर' सिख्लाफोरा बोरै लोंनानै मा दावराव दावसि। खुलुमबाय लोगोफोर। दा क्लिपाव टाइटेलाव नुना नोंथांमोना एसे कनफिउज जादों जानांगौ दिनैनि आपडेटखौ। नंगौ ओरैबायदि डेन्जार आपडेट लानानै फैदों। माने फेसबुकाव आङो नुबाय दोङो बे साननैसोआ खालि जोंनि बर' सिख्लाफोरा सोरबा लासिसिं गावनि प्राइभेटखौ देखायनाय, सोरबा लासिसिं भाइरेल जानाय, सोरबा हिन्जावा हौवाखौ गारना खारनाय, गथ' गथायखौ मिन्थिया सोमजिया गुबुन हारिजों जुलि जाहैनाय, बेफोरो मा नुबाय थानो मोनखो जोङो ससियेल मिडियायाव? मा देखायनो सानखो जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोरा? आदै मादै मोना बिमा बिफा जालायलायनाबो माने बुजि मोनला आरोना आजिखालिनि जुगाव। गथ'फोरासो बिमा बिफाखौ बुजायनो गोनां आजिखालिनि जुगाव। सिगांनि समाव बिमा बिफाया गथ'फोरखौ बुजायोमोन, दाना गथ' गथायासो बिमा बिफाखौ बुजायनो हमगासिनो। मा जुग जाबोखो बियो? उल्थासो जुग जाबोबाय माथो। एक्सुवेलि मोनसे बाथ्राखौ बुंनो थांनोसै आङो। जों फिसा फिनला मानसिफोरा बुंबा गाज्रि जायोलै, गाज्रि मोनसे मानसिफोरा। बेनिखायनो गिदिर सेलिब्रिटिस मानसिफोरा एबा जोंनि बर'नि गिदिर मुंदांखा नाम लानानै बुङा, बेफोरो एसे खुगा बेखेवना नांगौ बैफोरबायदि हिन्जावफोरखौ, जाहाथे जोंनि ससियेल मिडियायाव उन्दै गिदिर नायनाय जायो। माने दख'ना बोखारनानै गामसा माबानानै बेफोरखौ आरो माने बुंनो थांनो नांला आरोना। रिल्सआव नुबोगासिनो दोङो। ओरैबायदि देखायो मायो माने बेफोरखौ गिदिर मानसिफोरा एसे खुगा बेखेवना होबा मोजां जागौमोन खोमा। बेखेवनाया बेखेवखादों, खुगाया सिगांनिफ्रायनो बुंगासिनो मानसिफोरा बिदि खालामनो मोना गिदिर उन्दै होननानै, जोंनि बर' हारिनि मान सनमान थाङो माबायो। दा बेखौबो मोनथिला सोर सासेखौ बुजायनो, सोर सासेखौ फोथि खालामनो। ओरैबायदि मानसि ओंखारदों दानि जुगाव। दा नैबे जाथायखौथ' आं बुंनो थाङा, बेफोरबायदिनो नोंथांमोना मोनथिनानै ला। बेफोरबायदि जाथाय नुबाथ' आरो गासिबो गाज्रि जाथाय सानखायो। नंगौ, बेफोरनो जाथायफोरा। जों क्लिपखौ नायग्रोना लानोसै, ओमफ्राय आं मोननैसो बाथ्रा बुंग्रोगोन आरोना। मोनब्रैसो आपडेटनि भिडिअ सोना होनाय जादों नैयाव, मोनसेल' नङा। नायग्रोना लाबानो जाबाय। फार्स्टआवनो नायनोसै फै। नुबाय नोंथांमोना सोर सासेखौ बुंबावनो, सोर सासेखौ बुजायनो। ओरैबायदि बुजिबाबो बुजिस' हालिया, बुंबाबो बुंस' हालिया, बेफोरबायदि बाथ्राया जानानै फैदों। ओमफ्रायो दा नुबाय आं रावनिबो मोखांखौ देखायनो गोसो गैया, रावनिबो डिटेल्स, रावनिबो बिमा बिफानि नाम लानो गोसो गैया। मानो होनबा सासेल' नङा, बे दुनियायाव गासिबो गाज्रि मानसि दङ आरो गासिबो गाज्रि मानसि गैया। 95नि भितराव 85 मोजांबा बेखिनिया गाज्रि थायो, बेफोरबायदि आरोना। गासैखौबो नाम लानानैथ' बुंनो हाया जोंहा। गासिबो नोंसोरनि बायदि गाज्रि मानसि जानो हाया जोंनि समाजाव, आरो जोंनि समाजाव मोजांबो जानो हाया, बैफोरबायदिया जायो। दायो उन्दै गथ'फोरखौ लाना खारनाय, बेफोरखौ आङो मोननैसो बाथ्रा बुङो। जे उन्दै गथ'फोरखौ गारना खारनाया माने बिमा जानायनि जेबो मोन्थाय गैया, बिफा जानायनि जेबो मोन्थाय गैया। नों गुबुनजों खारनो गोसोबा मानो हाबा जानायमोन? लाइफखौ मानो नस्थ' खालामनाय? फेमिलिखौ मानो लाजि फोनांखो? आरो न'खराव दोङो गैया बेयो बाथ्रा गैया। थाखा फैसानि लोगोआवबो नांलाय खमलाय जायो, नंगौ। गोबां मानसिया जुलि जानायनि उनाव बुजि मोनो थाखा फैसा, न'खराव थाव संख्रिनि बिराद दाम जाबोदों आजिखालिनि जुगाव। दा बेखौ सानग्रोनानै सिख्लाफोरा जुलि जानांगौ। जुदि नोंथांमोना थाखा फैसाखौ लानानै सानोबा, नोंथांमोना थाखा फैसाखौ लानानैनो सिगाङाव जुलि जायै सिगाङाव सिगांग्रोनांगोन बे हौवाया गान्जा फाग्ला, मर दारु, जौ फाग्ला,
न'खराव मा दोङो बेखौ सानग्रोनांगोन। जुदि नोंथांमोना बेफोरखौ सानाबा उनाव गाब्र'नो हागौ। हिनजावफोरनिबो मोनसे लाइफ दोङो नंगौ। सोरबा हिनजावा हौवाखौ गारना थाङोबा हौवाया गोदान लाबोनोबो हागोन, नाथाय हिनजावफोरा सासे गथ'नि बिमा जायोबा एबा सोरजोंबा जुलि जाखाङोबा बियो गुबुनजों जुलि जानो थाङोबा बियो गोबां बदनाम बसिया जागोन। मानो होनबा हिनजाव मानसिफोरा खननै खनथाम जुलि जानाया धेमालि नङा, जोबोद बुखिजानो गोनां जायो। बेनिखायनो जाहाथे नोङो न'खराव नांलाय खमलायालासिनो खेबसेयावनो जुलि जानानै खेबसेयावनो मोजां रायजो जानायानो जोंनि जिउआव बेस्ट बेखौनो बुंनांगोन आरोना। दा बेनो, दा गोबाङा गथ' गथायखौ गारनानै खारगासिनो, बुनाय नुगासिनो जों ससियेल मिडियाफोराव। बुजागोनबो, बेफोरबायदि खामानिखौ मावबा बुजागोन। बिमा बिफाया लासिं जाबाय, गथ' गथाया लासिं जाबाय, फेमिलि गासिबो लासिं जाबाय। बुनो नांगौ। दा जायफोरा कमेन्टआव बुंहरबाय थायो आङो ससियेल मिडियायाव इउटुब फेसबुकाव नुबाय थायो मानो बुदों होननानै, बुनोनो नांगौ आंनि बायदिब्ला बेफोरबायदि मानसिखौ। अब्लासो बेफोरो बुजिनानै थानाय जे गावनि इयुनाव गथ' गथायखौ बेफोरबायदि जानो होयै बायदि बुनो नांगौ, बुजायनो हानाय बायदि। नाङालै फिसाला फिसाजो जोंबो सानसे समाव बेफोरबायदि साजा मोन्दों, नोंथांमोना बेफोरबायदि जानो नाङा, बैफोरबायदि बुजायनो हानाय जानांगौ बुहोनानै। अब्लासो बेफोर खामानिया खननै खनथाम जाफिननो हानाय नङा बायदि। दा जिबायदि नुबोदो बिमा बिफाफोरानो आयु माने खारनाय माबानाय, महाखा सेंग्रा दोङो। नै आं दानि बावैसो मियानिफ्राय दिनै मोनसे रिल्स नुबावदों। माने ससियेल मिडियायाव फैनानै अलरेडि हाबा जाखानाय मानसि बियो, सिस्टारा माने असमिया सेंग्राखौ लानानै, हारसा सेंग्राखौ लाना बुंदों नै आंहा हारसा सेंग्रा बयफ्रेन्ड लालायबाय, नोंसोर मा खालामनो हागोन, कमेन्टआव मानो राहरदों, आंनि गोसो नोंथांमोना जाहोआखै, बैफोरबायदि बुंहरदों आरोना। फेसबुकआवनो फैनानै गाव हौवा थाखादों, हौवाया मावो कम्पानियाव, दा बियो गुबुन हौवाजों माने बेफोरबायदि रिल्स देखायदों। नै आंना हौवाया आंनि बयफ्रेन्डआ आं गोदान लालायबाय, बैफोरबायदि बुंदों आरोना। दा बेफोरखौ लाजिया नामा? लाजियासै, मा देखायनाय जागोन। हौवाया बंफां मुरा, बे नोंनि भिडिअखौ नायालासिनो थाया। नों सोरबा बानायगोन भिडिअखौ सेयार खालामनो हागोन, नोंनि हौवाया नायगोन। नों गुबुनजों बेफोरबायदि बुंनानै रिल्स बानायनानैथ' मोजां नङा। नोंनि हौवायाथ' बंफां मुरा नङा नायबाय थानो, नोंनि हौवासो बियो, असे हौवासो। बैफोरबायदि जायो आरोना। गोबां रागा जोङोबो आरो दुखुबो मोनो, जों लाजिनायबो मोनो। जोंनि बर' हारिनि नालाय जों रायनोबो बोरैबा मोनो आरोना। दा सोरखौ मा बुंनो, जों रावनिबो जानोबो थाङाखै आरो बिसोरबो जोंनि जानो फैयाखै। दा आंबो बिनिखायनो बारा बुङा। सोरबाफोर गेदेर मानसिफोर दोङोबा एसे खुगा बेखेवनायानो मोजां बेफोरबायदिनि बागै। फेसबुकाव मोननैसो बाथ्रा बुंनाय नुदों। बै हारसा, जाय सिख्लाया हारसा सेंग्राखौ लानानै, सिख्ला नङा एक्सुवेलि बे जुलि जानाय मादै होनांगोन, जाय सेंग्राखौ लानानै बियो रिल्स बानायदों, बिनि कमेन्टआव नुदों आङो। कमेन्टआव राहरदोंमोन आरोना सानैसो मानसिफोरा, बुरबक नामा नोङो, हौवा थाखानानै हिनजावजों गुबुन हौवाजों बेफोरबायदि लाइन मारिनो होननानै। दा बेयाव सानैसोआ रिप्लाय हरफिनदों बे कमेन्टनि गेजेराव, मानो रायनांगौ, मा जानांगौ, बिहा रिल्स बानायदों, नोंनि मा गोसो जायो होनना बुंदों आरोना, नों मा हेटार्स होनना बुंदों। दा बेफोर बाथ्राखौ आङो खोनानानै दुखु मोनदों। मा बिसोरो सिं खामानिखौ मावबाय थानांगौ, ओमफ्राय बदनामा बर' हारिया जाबाय थानांगौ नामा? बिसोरखौ राया, सोरखौ रायनांगौ? बे बर'जों बर' उन्दैफोरा बुजिया सोमजिया जुलि जानाय, बेफोरखौबा बुनो हायो, बेफोरखौबा रायनो हायो नामा? बेफोरबायदि हारसा बांगाला सिं बर'खौ खुरगासिनो दङ, बेफोरखौ जेबो बुंनो हाया नामा? जेबो मोन्थाय गैया नामा? आं बेफोरबायदिखौ बुङो आरोना। बेफोरबायदिखौसो गोबां साजा होनांगौ, जायफोरा बर' सेंग्रा सिख्लाखौ बरबाद खालामदों गुबुन जाथिफोरा। बैफोरबायदि गुबुन हारि जाथिफोरखौ एकदम फिनिस खालामनांगौ आरोना, बुनानै। बैफोरबायदि जाहाथे जोंनि बर' सिख्लाफोरखौ नोजोर होनो हाया। कलेज स्टुडेन्ट, स्कुल स्टुडेन्टफोरखौ थांबा एदावसोयो आरोना। जों खोनानो मोनो, माने सोरबा हारसा सेंग्राफोरा बर' सिख्लाफोरखौ बिराद एदावोनो कलेजाव स्कुलाव थांबा। बेफोरखौ जों खोनानो मोनबा दुखु मोनो आरोना। जोंथ' जेबो खालामनो हाया, जों जेबो गेदेर मानसि नङा खालामनो हानाय। अब्लाबो जों बोरैबा मोनो आरोना स्टुडेन्टफोरखौ बिदि एदावोबा। ओमफ्राय बुंफायोनो बिमा बिफानि सिगाङाव, आङो स्कुलाव थांनो हालिया, आयै आंखौ ओरैबायदि एदावो होननानै। सानसे समाव नोंथांमोना खोनादोंमोन ना बे मोनसे माबाखौ, माने स्कुलाव थांनायाव सासे हाखाना बांगाला एदावदोंमोन आरोना। बिनि थाखायनो स्कुलखौ गारदोनो, एबा बिनि थाखायनो स्कुलखौ चेन्ज खालामदोंनो। साननानै नाय, बर' सिख्लाफोरनि लाइफखौ, जोंनि बर'फोरखौ
गुबुन जाथिया माबायदि बरबाद खालामनो हादों दा बैफोरखौ होबथानानै मानसि नांगौ गोबां मानसि नांगौ जादों बेखिनिसै आं बुंनांगौ जेबो गैला जायफ्रा बुजियो बुजिखागोन आरो बुजिया बुजिखानाय नङा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन आरो चेनेला गोदान साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय नोंथांमोननि सेराव सानफ्रोमबो नुजानो थाखाय नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना होबानो जाबाय बुजानाय माबानाय आङो जेबो खोन्थादिया दे मेगन सेगन आङो ब्लार खालामना होनाय जाबाय बुंथ'ला बेखौ आरो नामा मामोन अबेनिमोन डिटेल्ससो नोंथांमोनानो फोरमायहरबानो जाबाय कमेन्टआव पाब्लिकफोरा नुनाय बायदि ना आङो कमेन्टखौ अन खालामना होदों ओमफ्राय आं निजाय बुंला आरोना गाज्रि मोनगोन बेखिनियानोसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय